खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 जानुवारि 2023 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन जेरावबो जाफुंसारनो हागौ सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ नखराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिमा बिफानि अननाय आबोरखौबो मोननो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ आयाबो दिनै बांगोन नखराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनाय मोनगोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना बारा मोजां नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो गुबुननि थाखाय जिंगायाव गोग्लैनांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन गियाननि आंखाल जानो हागौ गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन लाइमोनफोरा जोबोर आला खालाबो जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनोबो हागौ नखराव अननानै फैगोन समाजावबो मान मोनगोन अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोननो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम बहाबा हान्थियोब्ला दिनै सांग्रां जानांगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव दिनै लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन बिमा-बिफानि अननाय आदरफोरखौ दिनै मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाथाय गोब्राब जागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन नखराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन बयजोंबो अनसायजागोन
गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ गोबां खामानियाव दिनै मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गियाननि आंखाल जागोन गोसोनि बोलोआ अब्लाबो नाथाय बांनो हागौ गोसोनि साननायफ्रा नाथाय देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो गोब्राब जानो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनो हागौ बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावलांनो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा जाफुंनोबो हागौ समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन गोसोनि बोलोआ बांनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनो हागौ समाजाव मान मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा
रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव अननानै फैगोन, गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ, बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसिबो जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।